जोंखे बुजागोन द আজকে কষ্ট আজকে কষ্ট খা জীবন অবনচিতে কষ্ট কেমন তুমি অবনান ফার্স্ট টাইম আছে তো কষ্ট মা मचुं आगरतलानि सिमी कलकाता बिएर एग्जाम लानो बागै थांमानि फर सेमिस्टारनि सो चिनि अबगि अंके लाइटबो मोसंजागिया हाइनि बागै चिनि मोखांराव आमसो स्राय स्रायबो उंलिया सो जनरल टिकेट बाय आमसो कष्टखाय मा थांना लायो थुनानि चानानि बागैबो बेलायनो एकदम मानो अजागाव इंके आमसोनो टाइम स्पेंड खाय बाय कतर जनरल टिकेट बाय फायो बसाग मारनो लेंखापो आमसो जाला नांजा खापोबो आय अंके नायदि मनि वारि वाराक सालाय तुंजा बाहाय के बाह वारि उंजा आमसो खुसि ओइ बाय सुप्रिया सागा दे नोंखे आमसो जे फेमानिसे जों कफानोसो साया सारे गादे बसालें जे कक सालाय माने आपो बरो ए बाय मन्टे सादे बिको पूरा आरो आया थानासि ओ रां साननाय फायखोबो आंखे मा खारसिनै उंला उंला अरो जोंके कलकातानि ताबो उंको सफायजों किसानगंज बाथाकजा ट्रेन ताबो मखे याकम्बा हिमानिया याकबे मा हिमो सुजिनो ओ बगि अंके मारनो ब्रबां माने से मारुंखा फायलाय माने आमसोग माइरावबो सालाय जागी अंके बाबसाक आमसो दुरबलनि थाखासों बोरिं मोनजा हायनि बागैनो कक सालाय मेयो नरक किसा मखां कटालाव नङैना किसा सब्सक्राइब खायरे दे आगेंका अभी मजा आएगा ना भिड़ो ए बाय समाबो सायरासै साइमा लाखिना कैमरा फाइया ले मुबो बुखुं बखान करिखो हेजा आन पावल करिखो कैमरा फाइया आं ब्रिसिद्रा दां तमो आं ब्रिसिद्रा दां तमायनिखो बाय के ब्रिसि मिथिनानै ब्रिसिद्रा को जों फाइनाली कलकाता सगयो हटेल माय चालाना बागै पालके हाबलायका इनके मै रं के नायदि टक बाहान आलू भाजा पटल भाजा इनके सब्जी चालाय दङ जोंनि दङ आनिका साइबे इसे कमप्लीट नोलो दे कानासे रो नायदि माय साइबे कापो बाय मन्टे यार बिकास बाय सुप्रिया माय दङ बाय कटं Jadi Dorina, kita kasih mas dia, nak bangsa, big bag, sampai sekecil, apa itu? Baik semak ya, ayah, kamu tadi, tunggu tadi, ada, tunggu a, malu tuh, asal, sabo bisi mai sama naik nanya, orang. Pia, begini nota saat itu. Baik, Sorina. Gimana tuh? Baik, mungkin tahu mengenai saya itu. 3 hours later.ซึ่งปีนี้อมซื้อไผ่ภาษาแรงมันจะจอดเอาเนาะไม่พันธุ์ซึ่งมันสาลีซึ่งโอเคว่าจากนั้นไผ่กันไหนบางสักไผ่อรมกบาลโอ้บางสักคนไหนไหนสองมินเตอร์ไผ่สาลีตุ่ม Yang cari Prabu. Oh, buat kisah sana musuh saya po, sak aku sana po. Nggak tahu, zaman saya pe kuang, tay cái apel tu hesa, mau saya pe kan kayak apel tu hesa, apel salai nai. A few moments later. Bici masak kan nai? Wah, saya kasih dia marno dulu, mayat saya ni ya. Karena dia sini puri kata bisa, kalau bici kosan masak kan kerasi, kalau bici susah kontrol. Oke, itu berkosong, kita ko, bici sama salah sini, bahannya.
Ano kondisi masa kan ay? Nawala ko. The next day. Orang nanti pori kamari wo, ter nadi. Supaya lagi, ter hamil lagi. Abu tato sudah no fight supaya lagi. Apa mau? Ter hamil lagi. Gari bang lagi ko, gari bang itu. Abu hamil lagi. Maka. Ter hamil itu. Daniel. मेरी सलगी सनम हुआ परीक्षा फाइलाइছে जों टाउन आइदि जों बाक्सा फाइलायो अ जागावनो मंके जों अ फंनि स्मि माइसा जागिया बागा जों परीक्षा लानि थांका परीक्षा रि पायेनाय रूमो किफिले फाइपुरंकाय ओ लामागानानि बृन्दाबन दाबा रेस्टुरेंट होटेल ओ जागाव हाबलायै माइ चालायनो हाबलायका जों जागाव एक दरवाजा खोलो तो मैं यहाँ से चिल्ला रहा हूँ। वीडियो चल रहा है? हाँ। अच्छा। शादी में खाना खा रहा है। खाने में वो सर्व क्यों नहीं कर रहा है इसको? यही तो बोल रहा हूँ ना। इसको बुलाओ तो। अंदर डाल के सर्व नहीं कर